खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी आईआईटी आव आईएसआईएस उदखारि आईएसआईएस तौसिफ आली फारुकीखौ हाजोआव हमबाय। गुवाहाटीआव सासे लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। हाजो फेसिलिटियाव गिदिर अर खामनानै 2 कौटि रांनि सम्पथिया खहा जादों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव 4थि आलुमनि आरो 37थि गंगोना थुनलाइयारि हाबाफारि। जायखिजाया आफादफोरनो राङारि दान होनाया आयेननि बेरेखा बुंदों मेघालयनि डीजीपी। मस्क'आव बमा गाग्लोबनायजों थैनायनि अनजिमाया सा 143 सिम बांबाय। सा 28नि गोथै देहाखौ टयलेटआव मोनदों बुंदों पुतिन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि जौसिन मानदान्दानि सोलोंथायारि फसंथान आईआईटी आव उदखारि आफाद आईएसआईएसनि सोद्रोमा थुबुरिनि उनाव बे खेबाव गुवाहाटी आईआईटी आव मुलुगनिनो गिख्रंथाव उदखारि आईएसआईएसनि सोद्रोमा मख'नो गोनांदि तौसिफ आली फारुकी मुंनि गुवाहाटी आईआईटीनि फरायसाया आईएसआईएस आव हाबनाय खौराङा गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसेनो रायजोनाङै सोमोनांहोदों। आईएसआईएस आव हाबनाय खौरांखौ तौसिफ आली फारुकीया गावनो इमेलनि गेजेरजों फोरमायदों। बबेखानि गावनि न'आ गुवाहाटी फानबाजाराव आरो बिफानि मुङा आजमल आली फारुकी होननानैबो तौसिफआ दाबि खालामदों। नाथाय टारगेट मावफुंनायनि सिगांनो उदखारि तौसिफ आली फारुकीया हमजाबाय। हाजो उदखारि आफाद आईएसआईएसनि फिरफिला लानानै गिदिङै फोसावदिंनाय समावनो जायगानि रायजोफ्रा तौसिफखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। बबेखानि बे समाव तौसिफखौ सोंनाय फिननायनि थाखाय एसटीएफनि मावख'आव लाखिनाय जायो। तौसिफखौ हाजोआव हमनो हाबाय होननानै डीजीपी जीपी सिंहआ खौरां बिजोङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि साननै सिगाङावनो धुबुरीनि धोरोमसालायाव आसाम पुलिसआ हरीश फारुकी एबा हरीश आजमल फारुकी आरो अनुराग सिंह एबा रेहान मुंनि सानै आईएसआईएस दैदेनगिरिखौ हमनो हादोंमोन। हरीश फारुकीया आईएसआईएस भारतनि चीफ एबा गाहाय। माखासे लाइमोनफोरखौ बुरखायनानै आईएसआईएस आव सोनायानो बिनि थांखिमोन। गुबुन फारसे रेहाना गावनि धोरोमखौ नागारनानै इस्लाम धोरोम बोजबनानै लादोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि आईएसआईएस भारतनि चीफ हरीश फारुकीया आसामाव हमजानायनि उनाव गुवाहाटी आईआईटी आव आईएसआईएसनि सोद्रोमा हमनो हानाय जाथाया पुलिस बिफानखौ साननो लागा खालामदों। गुवाहाटीआव सनिबारखालि गोमोथावै सासे लाइमोननि थैनानै थानाय गोथै सहखौ बोखांनो मोननाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाथिगावनि शंकर फटआव थानाय हाउस नम्बर 40 आव लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ लखिमपुरनि प्रदीप दास होननानै सिनायथि होनाय जादों आरो बियो गुवाहाटीनि गंसे रेस्टुरेन्टआव खामानि मावोमोन होननानै मिथिनो हादों। बे समाव थैनायनि रोखा जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै आरो बेनि बागै पुलिसआ नायबिजिरगासिनो दं होननानैबो मिथिनो हादों। आसामनि हाजोआव सनिबार मोनानि समाव गिदिर अर खामनायनि जाहोनाव गासै 2 कौटिसो रांनि सम्पथिया खहा जादों होननानै दिनै फुङाव मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव गिदिर गारि दोननाय जायगायाव अरखौ नांदों होननानै मिथिनाय जादों आरो अर नांनायनि जाहोनखौ थाबैनो मिथिनो मोननाय जायाखैमोन होननानै मिथिनो हादों। अर खामनायनि जाउनाव 2 ट्राक आरो गंसे जेसीबी गारिया खामनानै सेवहांगार जादों। बबेखानि गारिनिफ्रायनो अरखौ नांदों होननानै सन्देह खालामदोंमोनब्लाबो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। अर नांनायनि दसे समनि उनावनो अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव फैनानै जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनाय जायो आरो बे जाथायाव रावनिबो जिउ खहा आरो रावबो जोखोम जायाखैसै होननानै मिथिनो हादों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव बारग' फरायसाफोरनि लोगो हमलायनानै सावरायनाय 4थि एलुमनि हाबाफारि खुंदों। एलुमनि गागि आफादगिरि डक्टर बिजितगिरि बसुमतारीनि मासि दैदेननाय बे बारग' फरायसाफोरनि लोगो हमलायनानै सावरायनाय हाबाफारिजों लोगोसेनो 37थि गंगोना थुनलाइयारि सावरायमेलबो खुंनाय जायो। सनिबारखालि खुंजानाय बे हाबाफारि बायदियै फुंबिलियाव रंसारि मथुराम बर'नि सावगारियाव बिबारजों मान बावनाय लोगोसे थुनलाइयारि आयदानि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि मावफुंलाङो। बे हाबाफारियावनो टिङिया एबा हारसिङारि नायजाबनि महरगिरि बिरेन बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन।
मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर भौमिक चन्द्र बर', प्रफेसर इन्दिरा बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बारग' फरायसा गौथुमनि आफादगिरि डक्टर बिजितगिरि बसुमतारी, गाहाय नेहाथारि मिथिंगा बसुमतारी आरो सा 100निबो बांसिन बारग' फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद मेहेरगोनां खालामदोंमोन। गिबियाव साफ्रोमबो बाहागो लानाय बारग' फरायसाफोरखौ गांफा आर'नाइजों बरायग्रोनाय जादोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बारग' फरायसा आरो आथिखाल जुमदुवार कलेजनि गोरायुं डक्टर सिबिराम बसुमतारी, गुरुदेव कालीचरण फरायसालिमानि गोरायुं धनराजन लाल, बिबुंगोरा बिन्दु बसुमतारी, बिरखां नार्जारी, देंखो ब्रह्म आरो भनिता बसुमतारी मोना बाहागो लानानै गावबा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होलाङो। मख'नो गोनांदि एकटिंगिया एबा हारसिङारि फावथायगिरि बिनेन बसुमतारीया खुगाजों बुंलांनाय रावफोरखौ बिनि अनजालि बिसि आरो फिसाजो मोनहा बिजाब महरै सुजुनाय। गोरोन्थिया सोरनि फावथाय बिजाबखौ प्रफेसर इन्दिरा बर'नि आखाइजों बेखेवनाय जायो। जोबनायाव एलुमनिनि लोगो नेहाथारि उदांस्रि नार्जारीनि साबायखर बावनायजों हाबाफारिखौ थुंगे होयो। मेघालयनि डिजिपि LR बिष्णोया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंदि आथिखालाव जायखिजाया माहारियारि आफादफोरनो राङारि दान होनाया आयेन बायदियै दायनिगिरि जागोन। मानो होनोब्ला भारत संबिजिरनि सेक्सन 11, 13 आरो 14 नि आनलफुल एक्टिभिटि एक्ट 1967 आरो IPC 109 नि सेक्सन 4 बायदियै बे हाबाया आयेनाव दायनिगिरि जागोन। मख'नो गोनांदि आथिखालाव मेघालयनि सोनाब बाहागो गार' हिल्स ओनसोलाव GNLA एबा गार' नेशनेल लिबारेशन आर्मी आरो ACL एबा हिल्स काउन्सिल लिबारेशन आर्मी बायदि आफादफोरा एक्टिभ जानानै दङ। बे मोननै आफादफोरानो गुबुन गुबुन समाव रां दाबिनाय खामानिफोरखौ मावबोगासिनो दङ। बेनिखायनो मेघालयनि डिजिपि LR बिष्णोया बिसोरबायदि आफादफोरनो राङारि दान हरग्रानि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। रासियानि राजथावनि मस्क'आव गोख्रों बमा गाग्लोबनायजों थैनायनि अनजिमाया गासै सा 143 सिम बांहैबाय। लोगोसेनो आथिखालाव जोखोम जानायफोरनि अनजिमाया सा 107 होननानै रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना मिथिहोदों। थैनायफोरनि गेजेराव गासै सा 28 नि गोथै देहाखौ टयलेटआव मोननाय जादों होननानै हादरगिरि पुतिना बुंबावदों। मख'नो गोनांदि शुक्रबारनि फुं समाव जालांनाय बे जाथायाव इउक्रेनखौ लोब्बा दं होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय बे मुगैथाव हाबायाव इउक्रेननि जेबो लोब्बा एबा आखाइ गैया होननानै रोखा जानायनि उनाव इस्लामिक स्टेट एबा ISIS थिउरियानि आखाइ दं होननानै ISIS हानजाया सिमान लादोंमोन। बे खामानिखौ ISIS थिउरियाफोरानो मावदोंमोन होननानै सिमान लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।